मैयाहाय जोङो सेलेखानि साहा जाय एरिया इनक्ल'स आरो जाय एरियायाव बेआइनि हिसाबै सुबुंफ्रा दंफां दाननानै थानायनि बेबस्था खालामदों बैफोर एरियायाव जों बेरायहैनाय जादोंमोन। बेरायहैनाय समाव जों माखासे दंफां स्टक जिहेतु नुबाय बियो जिहेतु सरकारि प्रपार्टि सरकारनि मोनसे सम्पति बेखौ दैखोनानै लाबोनाया जोंनि कर्तब्य हिसाबै जों दैखोनानै लाबोनाय जादों। खूब सम्भब जोंनि मिथिनायाव दंफांखौ नायनानै बियो 15-20 दिननि सिगां बियो स्टक खालामनायमोन आरो बेयाव स्टक थानायनि खारनखौ जों बेखौनो नुदों जिहेतु जोङो जायफोर इलिगेल दंफां सिखाव जायफोर दंफां खावग्रा सुबुंफोरनि ट्रेन्सपर्टेसन जेनाखि लामा दंमोन बेफोर लामाखौ जों गासिबो ब्लक खालामनो हानाय जाबाय आरो गासिबो जों ब्लक खालामजोबनाय जाबाय जायनि थाखाय बिसोरो बैफोर मालखौ दंफांखौ दाननानै ट्रेन्सपर्टेसन खालामनो हायैयाव बे माला स्टक थादों आरो बेखौनो जिहेतु बियो सरकारि प्रपार्टि हिसाबै जोंनि मेगनजों जों नुबाय हिसाबै जों बेखौ 6टा ट्रेक्टर जों दैखोनानै लाबोनाय जादों। बाहाय नियार एबाउट माने दासिमबो जोङो एक्जाक्ट मेजारमेन्ट खालामनाय जायाखै 30 cmसो जागोन। बेसेबां बेयाव नोङो 500 करि हमदो पार सेफ्टि होमबा खमसे खमबाबो बाहाय 5 लाखसोनि दंफांनि भेलु जों मैयाहाय सरकारि प्रपार्टि रिकभारि खालामनाय जादों। सार बेजों लोब्बा थानाय सोरबाफोर मिथिनो मोननाय जादों बा एरेस्ट खालामनायखौ जादों? जोङो तदन्त खालामगासिनो दं दासिमबो जोङो हमनो हायाखै बा मोनथि मोनाखै जानांगौ बैसोरो माने हयथ' दं जायफोरा हादान दानो बिथांमोनहानो दाननानै थांनानै थानायनि जिबिका हिसाबै थांनानै थानायनि राहा हिसाबै बिसोरो बेखौनो हयथ' फाननानै एसे जा रां मोनो बेखौ हयथ' फाननो बा फाननायनि मोनसे फाननो थाखाय बिसोरो थाग थियारि खालामदोंमोन नङाबा ओरैहाय हायेननि जायनाखि जायफोर 2 नाम्बारि दंफांखौ मावबाय थायो बिथांमोनहाथ' दाननायनि मोनसे साहस होनानै बिथांमोनहा दानदोंमोन जानांगौ किन्तु ट्रेन्सपर्टेसन खालामनो हायैयाव बे स्टक माल थानाय जादों। थ' जोङो गोख्रोङै दायथ' लागासिनो दं। दा गोदानै दाननायखौ जोङो मोनाखै गोदानै दानाखै होननानै जोङो मोनथिगौ जिहेतु बे जेनाखि मैयाहाय दिहुनदों बेबो फुराना मालसोमोन दासिम दाननो हायाखै आरो दाननो हानायनि लामायाव गोसो गैला जिहेतु जोङो सानफ्रामबो अट'प्रथ' जोङो रुनिखाता रेन्जनि आन्दाराव गंब्रै गारि जोङो ओरै खना जेरै गिदिंजोबनाय जायो हाग्रा 5 जुनाथ' जोंनि थाखाय मोनसे गिदिर मोनसे सान बेखौ जोङो अल इन्डिया जेरावबो अबजार्भ खालामनो हिसाबै जोंनि रुनिखाता रेन्जआवबो जों अबजार्भ खालामगोन। मैया दाख्लैसो बावैसो आं डिअ'खौ फन खालामदों बिथांखौ आङो फुलि साप्लाइ खालामनो थाखाय आङो खावलायहरदों बिथाङा जोंनि थाखाय फुलि साप्लाइ खालामगोन। आं बेखौ गाबोनहालागै गोबां फुलि लाबोनानै जोंनि रेन्ज अफिसाव दोनफैगोन बेनिफ्राय खावला बाजार एरिया खुंग्रिं एरिया नानानथा संगठनफोरनो जों साप्लाइ हरगोन आरो हागौमानि जों गायगोन जिहेतु माने दंफां गायनाया जोंनि थाखाय खुब प्रयजन जानानै दं बे समाव। दा जुदि जाय एरियाखौ जों एजेक्सन खालामबाय बै एरियाथ' मोना होननानै मोनसे डिक्लेरेसन जाखाबाय आरो खुनु हा मोननायनि खुनु आसा गैया। 2006नि फरेस्ट राइट एक्टनि आयेन मथे खुनु गोदानै फरेस्ट भिलेज बा एफआरए भिलेज जानांगौ खुनु गैला जेनाखि जेसेबां जानांगौ दंमोन बेफोर जाखांजोब्बाय। फरेस्ट राइट एक्ट 2006नि आयेन मथे खुनु मानसिया गोदानै हाग्रा दाननानै गोदानै बाहाय थांनानै थानायनि बा रायजो जानायनि सुबिदाखौ मोननाय नङा बा लानो मोना जिहेतु बेखौ आयेना बुंदों बेखायनो जोङो बे आयेन मथेनो जोङो जेरैबायदि साजा होनांगौ बेखौ होलांगोन।